हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी, एनडिपिएसनि आफादगिरि बि सावरायग्राजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन, एनडिपि प्रग्रेसिभनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो एनडिपिआरनि दैदेनगिरि बिथांमोन, बाहागो लानो हानाय बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल बिथां, बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि मावथि लोगोफोर, दिनै गमामायैनो जोंनि थाखाय मोनसे रंजानाय सान। दा बेखौ आंबो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। नाथाय समा जोबोद गुसुंथार, समखौ होसोग' हाया जादों। दा बेनिखायनो आङो गुसुङै फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों। बेंटल ओनसोलनि रायजो राजानि थाखाय आङो गोलाव बिबुंथि होनांगौ दङ होनना सानाखै। थांनाय 2010 मायथाइनि उनाव नैबे फोथारावनो जोङो खनले सुबुं गौमा लाखांबाय आरो गोदान थासारि, गोदान डेभेलपमेन्ट जायोब्ला जोङो बे फिल्डआवनो, बे फोथारावनो रायजो राजाफोरजों मोगा मोगि जायो, सावरायो। आरो बे 2010 मायथाइनिफ्राय गोबां सोमावसारनाया बांसिन चिरां जिल्लायावनो जादों। 1987 मायथाइनि सोमावसारनाया क'क्राझार सेन्टार जादोंमोन। 2006 मायथाइनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया क'क्राझार सेन्ट्रिकआनो बारा जादों। नाथाय 2010 मायथाइयाव जोंनि बांसिन सावरायनाय, सुबुं गौमा सोमावसारनाय गासैबो चिराङावनो बांसिन जादों। दा बे हिसाबै जोङो सागान होगिरिफोरनि जानानै आं नोंथांमोननियाव गिबियावनो निमाहा बिनोसो फैदों। निमाहा बिनि थाखायनो आं बिनो फैदों जे दाखालि 27 जानुवारियाव जि गोरोबथा जालांबाय, बेवहाय बर' हारिनि थाखाय राजखान्थि आयदानि सायाव, रांखान्थि आयदानि सायाव, सोलोंथाइनि सायाव, राव थुनलाइ जौगानायनि सायाव गोबां माबा-माबि जोङो मोनबाय आरो बेजों लोगोसे गोबां फसंथानफोरबो जोङो मोननो हादों। आरो बे फसंथानफोरखौ जायगा सायख'यै जोङो गायसननायनि जि बाथ्रा सावरायदोंमोन, बेवहाय माखासे ओनसोलखौ सायख'नायाव बेयाव थालांदों। गोबां फसंथानफोर दङ, जायगाखौ मख'वाखै। दा बे थालांनायाव जोंहा बे मैखोम बेंटल ओनसोल, जेनिफ्राय जोंहा एनडिपि प्रग्रेसिभनि गोबां दैदेनगिरि दङ, जि ओनसोलनिफ्राय एनडिपिएसनि गाहाय नेहाथारि दङ, बे ओनसोलनिफ्राय एबसुनिबो गोबां दैदेनगिरि दङ। नाथाय बे ओनसोलाव मोजां मोनसे फसंथान गायसनजानांगौआ बेवहाय मख'नायाव थालांदों। दा बेनिखायनो बे लिस्टआव थानाय जायखिजाया मोनसे मोजां फसंथानखौ उनाव जोङो दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै जोङो बेवहाय गायसननाय जागोन। बेनि थाखाय आं नोंथांमोननियाव निमाहा बिग्रोबाय। दा मानगोनां रायजोफोर, 5000सो बर' फिसाफोरनि जिउ गारनायजों, गोबांनिनो थै होनायजों, गोबांनिनो गोलोमदैजों, गोबाङानो पुलिस मिलिटारिजों गावख्लाबजानाय, बुख्रेबजानायनि उनाव बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे माबा नङा माबा मोननो हादों। दिनै जोंनि गेजेराव रंजानायनि मोनसे मोजां बारहावा फैदों। रायजो राजाफ्रा बयबो रंजादों। मोनसे समाव एसे मोखां सोम थायोमोन। जोंनि लोगोआ गावजों जोङो जिखिनि अनलायो, मोजां थासारि सोमजिनानै न'खर संसार जानो नागिरो। नाथाय बे थासारियाव अराय सम जोंखौ डिस्टार्ब होबोदोंमोन पुलिस मिलिटारिया। मानोना जोंहा सोमावसारनाय बेवहाय सोलिबाय थादोंमोन। आरो बे सोमावसारनाया फैयै जोंनो माबा नङा माबा फिथाइ लाबोनानै होफैबाय। मानगोनां रायजोफोर, नोंथांमोननि सिगाङाव गोबां समाव आङो बिबुंथि लाखिनायाव बुंदों, सोमावसारनायाबो जिउ थायो। बिफां फांसेया जेरै जिउ थायो, मोजाङै दै लुनानै हासार होनानै फेदेरनो हायोब्ला मोजां फिथाइ मोनजायो। सोमावसारनायाबो जिउ थायो। जाय हारिया सोमावसारनायखौ जोथोन लायो, जाय हारिया सोमावसारनायखौ अनो, जाय हारिया सोमावसारनायनि थाखाय गावखौनो बावसोमनो हायो, बे हारिनो सोमावसारनायाबो, जांख्रिथायाबो माबा नङा माबा लाबोनानै होफैयो। जोंनि मेगन सिगाङावनो रायजो जानाय गोबां हारि दङ। बिथांमोना सोमावसारनायखौ जेरै नांगौ एरै फेदेरनो रोङाखै, बेखौ मोजाङै फिसिनो रोङाखै, मोजाङै जोथोन लानो रोङाखै। जायनि थाखाय
जोङो राजखान्थिनि बेलायाव बर' हारिया गावस्रा गावस्रि जायो, माखासे जुक्तियाव गावस्रा गावस्रि जायो, नाथाय सोमावसारनायनि बेलायाव बर' हारिया गासैबो सोमावसारनायखौनो बरायबोदों। बेनो बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन गुन होननानै आङो बुंगोन। आरो बे हारिया, जाय हारिया सोमावसारनायखौ रिभलिउसनखौ रेसपेक्ट होनो रोंगौ, बे हारिया मुलुगाव थांना थानायनि अरायबो जयग होननानै जों बुंनो हायो। बे गोख्रों महरै थांनानै थानो हायो। आरो दिनै मालाया मेगन सादोंब्लाबो, मालाया बायदिसिना खैसारि खालामदोंब्लाबो, जोंनि गेजेराव गावस्राजोबहोदोंब्लाबो दिनै रावबो जोंखौ हमथानो हायाखिसै। जोङो मोनसे खौसेयैनो मोनसे मोजां सागान होनानै बर'नि थाखाय माबा मोनसे लाबोनानै दिनै फैनो हाबाय। एनडिएफबिनि जारिमिनखौ नोंथांमोना मिथिगौ। जागायजेननायनिफ्रायनो आर्मि पुलिसजों बेसेबांबा नारा नाथा नाजाबोनाय, जुजिलायनाय, थैलायलायनाय, गावलायलायनाय, गावनि जायगायावल' नङा भुटान, म्यानमार, बांलादेशआव थानानै सोमावसारबोनाय। आं बेखौनो गोलाव समाव बुंबोदों। दिनै सोरबा मोजां लिरगिरिया, मुलुगनि मुंदांखा लिरगिरिया जुदि एनडिएफबिनि रिभलिउसननि जारिमिनखौ लिरोबा, दिनै जोंनि बर' हारिनि रिभलिउसना मुलुगावनो मोनसे मुं गोनां रिभलिउसन जागोन। दिनै मानगोनां रायजोफोर, दाखालिनि जि गोरोबथा जालांबाय बेखौ लानानै सोरबा उल्थां फाल्थां बुंदों। नाथाय सारा नर्थ इस्टनि, सारा इन्डियानि आरो मुलुगनि गोबां मानसिफोर जायजों जों सोमोन्दो दङ, बयबो जोंखौ बाख्नायदों। बिथांमोना बुंदों दिनै नागाफ्राबो 22 बोसोरनि बारा जाबाय सिजफायार खालामनाया, दाबो सुक्ति खालामनो हायाखै, गोरोबथा खालामनो हायाखै। नागाफोरनि साननाय हनाया जोंनिख्रुइ बेसेबांबा गोजौआव। बिथांमोना इन्टारनेशनेल लिंक दङ, इउर'पआव बिथांमोना अफिस दङ, गोबां मुलुगनि गोबां जायगायाव बिथांमोना इनफ्लुएन्स दङ। जोंनिख्रुइ लेखा गोरों मानसिनि अनजिमायाबो बारा, सानसुमैनि अनजिमायाबो बारा, गोहोआबो जोंनिख्रुइ गोबां बारा, आरो मोनसे भुमखौराङारि मोनसे आलादा ओनसोलावबो थायो। नाथाय दिनै बर'फ्रा बे 30 बोसोरावनो मोनथाम गोरोबथा खालामनो हाबाय। बेखौ लानानै दिनै बयबो सोमोनांदों। जोंनि माखासे हाथियार लाग्रा सा सानजा भारतनि फिसा ग्रुपफ्रा जगाजग खालामदों, आंनियावबो सोंहरदों, नोंथांमोना बेबायदि बोरै खालामनो हाखो? जों ओरैबायदि खालामनो लुबैयो, ओरैबायदि खालामनो लुबैयो, नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैयो। आं बुंदों जोङो बारा गिदिर लिडार नङा। इन्डियायाव, आसामाव लिडारशिप गायनो हाग्रा, मालायनि थाखायबो मावना होनो हाग्रा मानसि नङा, नाथाय हारिनि थाखाय खोथा बुंनो हाग्रा मानसि जोङो। बेनिखायनो जोङो माबा नङा माबा मोनसे मोनदों। दा रायजोफोर, नैबे जि मोननो हाबाय बेनि गासिबो क्रेडिटआ बर' आइ आफा रायजो राजाफोर। मानोना नोंथांमोना एबसुनिफ्राय लानानै एनडिएफबि, बिएलटि जेसेबां सोमावसारदों, बयनोबो ओंखाम संनानै होदों, नोंथांमोना जायगा होदों, पुलिस मिलिटारि फैदोंबा नोंथांमोनाबो बिखुङाव लावथिखौ लादों, जेसेबां खस्थ' जानांगोन नोंथांमोना जादों। आरो बेजों लोगोसे दिनै मुंख्लंफोरखौ आङो बे समाव फिन खेबसेबाव मान बावगोन। आरो जाय जोहोलावफ्रा दिनै हाग्रा बंग्रा गावनि न'खौ गारनानै जुजिबोनानै दिनै बिथांमोना जे बेसिम लाबोनो हाबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आङो बयखौबो बरायो। दा मानगोनां रायजोफोर, दिनै जों बयबो गोजोननाय मोनदों। सासे बिमाया गावनि गथ'आ स्कुलाव थांनानै न'आव फैनाया एसे गोबाव जायोबानो होदावरि होसावरि जायो, आंनि गथ'आ बहा थांखो? आलासि जानानै न'आव फैफिनाबा गावनि बिमाया गाबगु खुगु जागोन, आंनि गथ'आ मा जाखो, आलासि जानो थांदोंमोन फैयाखिसै। जाय बिमाया दिनै 15 बोसोर 20 बोसोर गावनि गथ'खौ हगारनो हादों, आङो बै बिमाफोरखौ दिनै खुलुमो, बै बिमाफोरखौ खुलुमो। आरो बेफोरबायदि बिमा थानायखायनो, बेफोरबायदि जोंनियाव मानसि थानायखायनो बर' हारिया दिनै मुलुगाव बिखाफोर गाननानै, आर'नाइ, खाम, जथा, सिफुं दामनानै गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो हादों। मानगोनां रायजोफोर, जोंनि बे गोरोबथायानो जोबथा नङा, जोंहा आरो गोजान लामा थाबायबावनांगौ दङ। जोङो मोनसेनि उनाव मोनसे मोनबोदों। दिनै सोरबा बुंदों, मा मोनखो दिनै नोंसोरलाय? सोरबा बिएसि सुक्ति खालामबाय, दिनै सोरबाया बुंगोन बै समाव मानो सुक्ति खालामनाय? जेबोआनो गैयामोन। सोरबा बुंगोन बिटिसि सुक्ति खालामनाय, मानो खालामनाय? बै समाव जेबोआनो गैयामोन। लासै दावगाबोयो। आरो दिनै जि सुक्ति खालामबाय, बेवहाय जोंनि सिमायाबो अरगोन, गामियाबो बांगोन, सुबुं अनजिमाया दिनै सोलाय सोल' जागोन। जोंखौ बुंदों 25 जौखोन्दो 30 जौखोन्दो जों नोंसोर रायजो मोना। ओंखायनो दिनै नैबे सुक्तिनि 1 नाम्बारावनो दङ जोंनि गामि सोनाय आरो गामि दाननाय। गामि दाननानै जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनाय आरो गामि सोनानैबो जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनाय। जेब्ला जोंनि सुबुं अनजिमाया 50-60 जौखोन्दो जागोन, अब्ला रावबो बुंनो हानाय नङा नोंथांमोना बेवहाय माइनरिटि बोरै रायजो मोनो।
बै लामाखौसो जोङो दिनै लादों। गामि सोगोन ना सोआ भारत सरकार आसाम सरकारजों फार्स्ट जों रायज्लायजेननायावनो जोंनि दाबियानो जादों जे जोंनि लामा सिमाया बारायनांगोन सानजाहा। जेला बिथांमोना बेखौ मानिनानै लादों अब्लासो जोंबो सावरायनायाव आवगायलांदों। दा बेनिखायनो रायजोफोर गोनो गोथो जानो नाङा। बै समनि सुक्तियाव एसपिडिसिखौ जों जेबो बुंनो हायामोन, नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो सोरबा एसपिखौ गाज्रि मोनोबा जोंनि सरकारा गाबोन लिरनानै बेखौ सानसेयावनो हगारहरनो हागोन, सोरबा एसपिखौ गाबोन लाबोफिननो हागोन, सोरबा डिसिखौ जों गोसोबायदि बाहायनो हासिगोन। बै समाव डिसिखौ बाहायनो हायाखैमोन। गोबां बेवहाय माखासे गोहो दङ। बर' मिडियाम स्कुल जोंनि मास्टारफ्रा कलेजाव मावै बुलायलाङो, दरमा बेथन मोना। दिनै बे गोरोबथानि गेजेरजों जेसेबां बड'लेण्डआव स्कुल दङ, कलेज दङ, गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगोन। आरो आं मैया मिथिनानै मोनदों जेसेबां स्कुल कलेज एमेलगेमेट खालामदोंमोन आसाम सरकारा बन्द' खालामजोब्बाय। बर' स्कुलखौ एमेलगेमेट खालामनो मोनला, आलादायै दोननो, बिसोरखौ स्पेसियेलि प्रभिन्सियेलाइज खालामनांसिगोन जों खोथा होबाय होननानै। दा बेनिखायनो रायजोफोर बेल' नङा, बाहेराव बर'फ्रा BSc आव जेबो मोनाखै, BTC आवबो जेबो मोनाखै। नैबे गोरोबथानि गेजेरजों बाहेराव थानाय 5 लाख 6 लाख बर'फ्राबो मोनसे काउन्सिल मोननो हाबाय। दिनै बिथांमोनाबो माबा नङा माबा एसे गावनि जौगानायनि खामानि मावनो हासिगोन। नैबे गोरोबथानि गेजेरजों अल इन्डियानि बर'फोर, दिनै आसामनिखौथ' जों एफा एनै नायनो हायो, नाथाय बेंगलनि बर'फोरखौ नायनो हाया। बेंगलनि बर'फ्राबो सोमावसारनायाव बाहागो लायो, पुलिस मिलिटारिजों हमजायो। दा बैसोरनि थाखायबो नैबे गोरोबथानि गेजेरजों बड'फानि मुङाव जोङो दिल्लीयाव मोनसे, आसामाव मोनसे अफिस गायसननानै सारा इन्डियानि बर'फोरखौ नायनो हानायनि मोनसे लामा मोनबाय। दा बेफोरो जोंनि थाखाय गोबां गिदिर खोथा रायजोफोर। ओंखायनो बे मोजाङैनो लाखिथों। फैगौ 7 अक्ट'आव भारतनि प्रधान मन्त्रिया फैगोन। बै जे गोरोबथाखौ खालामबाय, 22,000 हेंथा जेंसिनि उनावबो दिनै गोरोबथाखौ खालामनायनि मोनसे थासारि फैबाय। सोरबा गोरोबथाखौ जाहोनो नागिराखैमोन। नैबेनो मोजां सम रायजोफोर। बे गोरोबथाखौ दा खालामाबा उननि बोथोरा सोलायलांगोन, जोंखौ रावबो नायस'नाय नङा। 10-15 बोसोर जुजिबाय जोङो दिल्लीयाव थाङै जायाखैमोन, दा बियो जानानै थांबाय। ओंखायनो 7 अक्ट'आव प्रधान मन्त्रि फैगोन, जों बिखौ बरायगोन। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय, ओइखालि बयबो लैहोर थानांगौ, साइकेल चेला जि मोनो, माने जाय जेरै हायो, जेरै जोंहा राजा लामायाव रेल लामायाव थाङो, बेबायदिनो नोंथांमोना जाहाथे बयबो बाहागो लानानै भारतनि प्रधान मन्त्रिखौ दिन्थिहरनांगौ जे नोंथाङा जि बाथ्राखौ, जि खामानिखौ, जि खोथाखौ बुंनानै सुक्ति खालामबाय, मोजाङै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनानै हो। नङाबा खिन्थु बर' रायजो राजाफ्रा जायखिजाया खामानिखौनो मावनो हायो, बेखौ जाहाथे जों दिन्थिहरनो हायो। आं नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। लोगोसे आं बिदाय लानो नागिरबाय। बायदिसिना खामानि सोलिबाय थादों रायजोफोर, उनाव लोगो मोनबावगोन। आं निमाहा बिबाय, माखासे दैदेनगिरि बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो हाथ'नाय नंला, उनाव मोजाङै खोनासंगोन। बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।